Hello everyone, गासैनिसिबो गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय गाइसफोर भिडिअखौ जागायजेननायनि सिगांनो मोननैसो बाथ्रा बुंनो इच्छा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअसनि जिहेतु साउन्ड जिहेतु राव बेयो क्वालिटिया साउन्ड क्वालिटि एसेबां मोजां नंखाया आं मिथिगौ मानो होनब्ला आंहा माइकबो गैया जेबो गैया सब कुछ गैया जास्ट मात्र मबाइल गंसेल' दङ स्टेन्ड मोनसे दङ बेजोंनो आं भिडिअ खालामनानै जेसेबां हायो नोंथांमोनखौ माने सापर्ट खालामनो हागोन बेसेबां हायो नोंथांमोनखौ माने मदद खालामनो हागोन आं बे मबाइल गंसेनि गेजेरजोंनो आङो भिडिअफोरखौ आं खालामो स' गाइसफोर बेनिफ्राय बेकग्राउन्डखौबो नोंथांमोना इगनर खालामबानो जाबाय एसेबां मोजां आंहा स्टुडिअबो गैया एसेबां मोजां आंहा माने फेसिलिटिबो गैया स' बेकग्राउन्ड साउन्ड बेफोरखौ नोंथांमोना जेबो साननो नाङा जास्ट कन्टेन्टनि सायाव नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय आरो कन्टेन्टखौ गोसो होनानै खोनासंबानो जाबाय स' भिडिअनि जागायजेननायनि सिगांनो आङो अरायबो बुङो आंनि जिहेतु दिदोमसा दैमारि चेनेल बिनि मेन जिहेतु मट' बेनो जाबाय आंबो डेभेलप जानांगौ नोंथाङाबो डेभेलप जानांगौ नोंथाङाबो जौगानांगौ आंबो जौगानांगौ बेनो आंनि दिदोमसा दैमारि इउटुब चेनेलनि मेन मट' स' गाइसफोर बे भिडिअआ एक्चुअलि जोंनि इउटुबार लोगोफोरनि थाखाय गोदान इउटुबार लोगोफोरनि थाखाय आङो बे भिडिअखौ बे कन्टेन्टखौहाय आङो खालामनाय जायो स' गाइसफोर भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो नायोब्ला नोंथांमोना बे कन्टेन्टनि गेजेरजों माबा मोनसे माने मुलाम्फा जागोनखौ आं फोथायनाय दोङो आरो बे कन्टेन्टनि गेजेरजों नोंथाङा माबा मोनसे सोलोंनो हागोनखौ आङो फोथायनाय दोङो आरो स्किप खालामनानै जेब्ला नोंथाङा नायगोन नोंथाङा जेबो बुजिनाय नङा आरो बे कन्टेन्टनिफ्राय नोंथाङा जेबो मुलाम्फा मोननाय नङा गाइसफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल्सआव नायनानै नोंथांमोना मिथिदों हाउ केन वी इमप्रुभ आवार चेनेल जोंनि चेनेलखौहाय जोङो माबोरै इमप्रुभ खालामनो हागोन बे कन्टेन्टखौ लानानै आं नोंथांमोननि थाखाय आङो बे कन्टेन्टखौ आं खालामनानै लाबोबाय स' जोङो अराय सम जोङो बेल' सिन्था थायो जोंहा जोंनि चेनेलखौहाय जोङो माबोरै जोङो डेभेलप खालामनो हागोन जोङो इउटुबाव माबायदि साक्सेस जानो हागोन जोङो बेखौल' जोङो अरायबो माने जोङो सिन्थायाव थायो नङा होमबा जायफोरा माने इउटुबार जानानै हायदों ना गोदान इउटुबार जानो हायदों बा गोदान गिदिर इउटुबारफोराबो बे मोनसे थांखियानो गासिनावबो थायो जायफोरा इउटुबारफोर जोङो माबोरै माने जायहा 1K नि गाहायाव साबस्क्राइबारफोर फल'वार्सफोर दोङो माबोरै 1K साक्सेस खालामनो हागोन जायफोरा 10K 20K 30K साबस्क्राइबारफोर दोङो बिसोर माब्ला 100K साबस्क्राइबारफोर गेइन खालामनो हागोन बे थांखिखौल' जोङो सानबाय थायो स' लोगोफोर नोंथाङानो बुं नोंथांखौ आङो मा खालामनानै आङो सहाय खालामनो हागोन नोंथाङा कमेन्ट खालाम आं नोंथांनि चेनेलखौ मा खालामनानै आङो सापर्ट खालामनो हागोनबा स' एटलिस्ट मोनसे साबस्क्राइबारनि अनगायै आङो मा खालामनानै आङो माने नोंथांखौ आङो बांसिन सापर्ट खालामनो हागोन आङो बे मोनसे थट्सखौ लानानै आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों गाइसफोर मोनसे साबस्क्राइबार जुदि नोंथाङा आंखौ रिकुवेस्ट खालामोब्ला आं नोंथांनो मोनसेल'सो साबस्क्राइबार आं होनो हागोन आं साबस्क्राइब खालामनानै नोंथाङा सासे साबस्क्राइबार बारायगोन नाथाय बिनि अनगायैबो आं नोंथांखौ माबायदि आङो सापर्ट खालामनो हागोन माबायदि हेल्प खालामनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै आं बे कन्टेन्टखौ लाबोबाय गाइसफोर आसा खालामो नोंथाङा एसेब्लाबो बुजिगोन आरो जुदि नोंथाङा रोंखानाय नोंथाङा राखानाय नोंथाङा प्लिज नायाब्लाबो जागोन आरो बे भिडिअनिफ्राय नोंथाङा गुबुन मोनसे भिडिअ नोंथाङा थांनो हागोन न' प्रब्लेम स' गाइसफोर बे कन्टेन्टखौ लाबोना आंनो पुरा हप्तासे समायनांदों बे कन्टेन्टखौ नोंथांमोननि थाखाय लाबोना आंनो हप्तासेनिबो बारा समाय आंनो नांदों बेनिखाय आङो नोंथांमोनखौ खावलायगोन जुदि नोंथांमोना बे कन्टेन्टखौ मोजां मोनदोंब्ला अननानै मोनसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव अके जोंनि गेजेराव गोबां क्रिएटरफोर ओंखारबाय गोबां माने इउटुब चेनेलफोर ओंखारबाय जोंनि बर'नि गेजेराव जोबोर मोजां आं रिकमेन्ड खालामो जोबोर मोजां जोङो नाजानांगौ आरो जों बयबो माने साक्सेस जानांगौ जोंनि गेजेराव एक्चुअलि आङो नैबेखौ बुंनो इच्छा खालामदों जिहेतु आङो गोबां इउटुब चेनेलफोरखौ आङो माने भिजिट खालामो प्राय आङो बहुत आं कमेन्ट फरायो आं बहुत कमेन्ट खालामो आरो गोबां माने इउटुब चेनेलफोरखौ आङो नुनो मोनदों गोबाङा माने बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय माने इउटुब चेनेला माने मा जाखो स्टप जाबाय माने थैलांबाय गैला सोरनियाबा 3 साबस्क्राइबार सोरनियाबा 7 10 जन 20 जन 30 जन 100 जन 200 जन साबस्क्राइबार दोङो खिन्थु कन्टेन्ट लाबोलिया प्राय बोसोरथाम जाबाय बोसोरनै जाबाय थारमाने मानो कारन साक्सेस जायासै
सापर्ट मोनासै जौगायासै नङा होमबा लोगोफोर आंबो सासे साक्सेस जायो आंनि चेनेलाबो साक्सेस जायाखै होननानै आङो थोंजोंनो आङो बुंनो हायो थेवब्लाबो जिहेतु आङो एकदम नाजाथाबदों दायो नोंथांमोना जेरै नाजाथाबदों आंबो बिब्दिनो नाजाथाबदों स' नाजाथाबनानैनो आङो माबोरै माने गावनि चेनेलखौ ग्र' खालामनायजों लोगोसे नोंथांमोननि चेनेलखौ ग्र' खालामनो हागोन माबोरै नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो हागोन बे मोनसे स्पिरिटखौ लानानैनो आङो दा इउटुबाव आङो खामानि मावगासिनो जिहेतु माने नाजाथाबनायनि गेजेराव आं जिखौ साननानै मोनहरदों आं बेखौ नोंथांमोननि शेयार खालामनो आं इतसा खालामो आङो जिखौ मिथिदों बेखौ नोंथांमोननो आङो शेयार खालामनो आङो गोसो जायो आं जिखौ रोंदों आं बेखौ नोंथांमोननो फोरोंनोबो आङो माने गोसो जायो जोङो नुदों जोंनि गेजेराव जोंनि मा होनना बुङो क्रिएटरफोरनि गेजेराव गोबां क्रिएटरफोरनि चेनेलानो कमन चेनेल जोंनियाव आरो बहुद चेनेलफोर नांबावगौ आङो बेखौ थोंजोङै बुंनो थाङाखैदि नोंथाङा बे माबानिफ्राय बे केटेगरिनिफ्राय गुबुन मोनसे केटेगरियाव नोंथाङा थांदो बियो बहुत बे केटेगरियाव बहुत जाबाय होननानै आं थोंजोङै बुंनो थाङाखै गासैनिबो केटेगरिया जाया जेखौ मोजां मोनो बे केटेगरिखौ गासैबो सायख'नानै लाखायो आं जि केटेगरिखौ आङो मोजां मोनदों आं बे केटेगरिखौ आङो सायख'नानै लादों आरो आङो इउटुबाव खामानि मावदों नङा होमबा जोंनि बर'नि गेजेराव बहुद केटेगरिनि कन्टेन्ट क्रिएटर माने नांबावगौ जोंनियाव टेकनिकेल लाइननि बहुत गैया सासेबा सानै दोङो टेकनिकेल लाइननि इउटुब रिलेटेडनि जोंनियाव गैया बहुत नांगौ जोंनियाव खालि मा होननानै बुङो ब्लगिं आरो मा होननानै बुङोमोनलाय स्टेटासनि बहुत सर्ट भिडिअ होग्रा स्टेटासनि बहुत माने दङ आरोना माने कमन खिन्थु गाइसफोर आजिखालि इउटुबाव साक्सेस जानोब्ला जोङो मिथिगौ सिगांनि बायदि इउटुबाव माने भिडिअ आपल'ड होबानो मनिटाइजेसन जानाय बे नंला दानिया माने जिहेतु इउटुबाव गोदान गोदान रुल्स एन्ड रेगुलेसन गोदान गोदान आपडेट्सफोर जालांबाय जिहेतु 1000 साबसक्राइबार 1000 फलोवार्स जमा जाथारनांगौ 4000 घन्टा वाच टाइम जाथारनांगौ बेखौ कमप्लिट खालामबासो माने मनिटाइजेसन जायो होमबासो फैसा मोननायनि लामायाव फैयो स' बेखौ मोननो थाखायनो ओरैबायदि गोब्राब गाइसफोर गोब्राब बेनिखाय आङो मा बुंनो नागिरदों जोंनि कन्टेन्टफोरा इउनिक मोनसे इउनिक कन्टेन्ट जानांगोन आरोना आङो एकदम इउटुबाव नायलाय फेसबुकाव नायलाय एकदम गुगोल क्रोम ब्राउजार बहुदावनो माने आङो सार्च खालामबाय थायो चेनेलखौ माबोरै ग्र' खालामनो हागोन जोंनि चेनेलखौ जों माबोरै प्रमोट खालामनो हागोन आं बेखौल' माने आङो नायबाय थायो दै बांसिन आरो गोबां लोगोफोरनि आंनि चेनेलखौबो आङो नायो आथिखालाव सासे फलोवार जुदि गेइन खालामनोब्ला बे फलोवारा नोंनि कन्टेन्टखौ मोजां मोननांगोन आंनि कन्टेन्टखौ मोजां मोननांगोन आंनि कन्टेन्टनिफ्राय माबा मोनसे लाब मोननांगोन अब्लासो बेयो जोंखौ फल' खालामगोन नङा होमबा स' लोगोफोर जेब्ला जोङो गुगोलाव जोङो सार्च खालामगोन जोङो जेब्ला गुगोलाव ओरैबायदि जों सार्च खालामगोन हाउ केन वी प्रमोट आवार इउटुब चेनेल होननानै जेब्ला जोङो गुगोलाव जोङो नायगिरगोन बे कुइसननि एन्सारखौ जोङो नैबेबायदिहै जोङो मोननो हागोन नै नोंथांमोना नाय वेज टु ग्र' योर इउटुब चेनेल नङा होमबा बिनि गाहायाव जोङो जेब्ला फरायबा जोङो मोननो हागोन बिल्ड योर भिडिअस एराउन्ड ए सिंगल किवर्ड बा सिंगल टपिक जोङो सिंगल टपिकनि सायाव भिडिअ खालामनाय जेरै स्टेटास भिडिअ खालामग्राफोरा स्टेटासल' खालामबाय थायो स' भेरि नाइस जोबोर मोजां मोनसेल' टपिकनि सायाव जेब्ला जोङो भिडिअ खालामबाय थागोन अब्ला जाय मानसिया जाय साबसक्राइबारा बे टपिकखौ मोजां मोनो बियो बेखौ अरायबो बियो नायखाग्रा आरो बियो नायबाय थाखागोन अके बेनिफ्राय जोङो जोंनि जिहेतु कन्टेन्टखौ जोङो बेलेग जेब्ला जोङो खालामगोन अब्ला बै जाया स्टेटास नायनानै मोजां मोनग्रा बे कास्टमारा बा बै फलोवार्सआ नोंनि चेनेलनिफ्राय माने बियो आनसाबस्क्राइब खालामनोबो हागौ नङा होमबा बेनिफ्राय जोङो बिथिं नैबे स्क्रिनाव होनाय बिथिं जोङो नायलांबाय थाबा जोङो मोनलाङो जोंनि कन्टेन्टआ ओरैबायदि एक्साइटेड जानो नांगोन जोंनि कन्टेन्टआ नोंथांनि भिडिअ'आ नोंथांनि कन्टेन्टआ नोंथांनि फलोवारखौ ओरैबायदि एक्साइटेड खालामनो हानांगोन जे नायबाबो अहाया जोंहा माखासे जोंनि बर'नि गेजेराव इउटुबारफोर दङ नङा होमबा जोङो जायफोरनि भिडिअ'खौ जोङो नायबाबो अहाया जेरैहाय बि बयस आरो इन्टारटेनमेन्ट फेमिलि बिथांमोना ओरैबायदि माने इन्टारटेनमेन्ट खालामनानै माने जोंखौ इन्जयआव लाखिनो इच्सा खालामो आरो बिथांमोना बिनिखायनो माने डेभेलप जालांदों नङा होमबा बेबायदि जोंनि कन्टेन्टआ जानांगोन आरोना बेनिफ्राय आरो जोंनि कन्टेन्टआ माबायदि जानांगोन जोङो अरायबो अडियन्सनि सायाव जों एंगेज जानानै थानांगोन
जोङो जोंनि अडियन्सखौ जोङो अरायबो माने जों बिसोरजों जों मा होननानै बुङो कानेक्टिं जानानै थानांगोन आरोना एंगेज जानानै जोङो थानो नांगोन जुदि नोङो हप्तासेयाव मोनसे बा मालाबा मास मोननैदों खनसे जुदि कन्टेन्ट लाबोयोबाथ' मा होननानै बुङो नोंनि अडियन्सआ माने नोंखौ ओरैबायदि साननोबो हागौ दे आदां गादांसो बे चेनेला मोजां कन्टेन्ट लाबोआ मोजां मथे बियो भिडिअसफोर लाबोआ बेबायदि माने साननाया बेबायदि थट्सआ माने अडियन्सफोरनि गेजेराव फैयो आरोना बेनिखाय अडियन्सफोरजों नोंनि साबसक्राइबारफोरजों आंनि साबसक्राइबारफोरजों जों माने एंगेजमेन्ट जाना थानांगोन आरोना बेनिफ्राय बिथिं गाहायाव जों नायलांबाय थाबा जोङो मोननो हायो माने जोंनि जिहेतु इउटुबाव होनाय भिडिअ बेखौ जोङो गुबुन चेनेलफोरावबो जोङो प्रमट खालामनो हायो जेरै फेसबुक इन्सटाग्रामफोरावबो जोङो आपल'ड खालामनानै माने जों माबा खालामनो हायो आरोना जों प्रमट खालामनो हायो जोङो अडियन्स जोङो लाबोनो हायो आरोना बेनिफ्राय जोंनि जिहेतु थाम्बनेल भिडिअनि जिहेतु थाम्बनेल बेफोरखौ जोङो थिग मथे खालामनांगोन बेबायदि गोबां माने इन्सट्राक्सनफोर जोङो जेब्ला गुगोलाव जोङो सार्च खालामबाबो जोङो मोननो हायो आरो इउटुब गाइडलाइनाव जेब्ला जोङो नायो अब्ला जों मोननो हायो जों गोबां समाव माने इउटुबनि गाइडलाइन इउटुबनि माने मा रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ जोङो फराया जोङो नाया बेयावनो गोबां समाव जोङो जोंनि कन्टेन्ट बनायनायफ्रा गोरोन्थि जालाङो स' गाइसफोर आङो थोंजोङै बुंनो थाङाखै जे नोंथांनि जितु कन्टेन्ट लाबोनाय बियो गोरोन्थि जादों नोंथांनि भिडिअसफोरा बेबायदिसो जानांगौ आं बिदि बुंनो थाङाखै स' आङो जिखौ माने मिथिदों आङो जिखौ सोलोंनानै बा जिखौ आङो नुनानै आङो मोनदों बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामदों अके स' नोंथांमोना गासैबो मिथिखागौ जायफोरा कन्टेन्ट क्रियेटर मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो जुदि गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गाइसफोर नोंथांमोना मिथिखागौ माबायदि कन्टेन्ट खालामनांगौ गोबां मोजां मोजां क्रियेटरफोर जोंनि बर'नि गेजेराव दङ स' आइ एम भेरि माच प्राउड अफ इउ स' लोगोफोर नाजाबाय था आंबो नाजाबाय थादों नोंथांमोनजों लोगोसेनो आरो जेसेबां हायो माने नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो नोंथांमोनखौ मदद खालामनो बेनो आंनि मेन मट' स' नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामनांगोन आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामनांगोन स' गाइसफोर दिनैनि भिडिअखौ बे समावनो दोनथ'बाय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो